बिक्रमाथ' सोर बेथ' सासे भारा लाजानाय मानसिसो हाग्रामा सारजों टिमजों थाफानानै बिसोर खामानि मावो बेफोर माने सा सारगान बिसोरो ग्रासरुट लेभेलखौ नायालासिनो बिसोरो बारहावा बायदि माने गोजौ थांबाय थायो ओमफ्राय ओरै ग्रासरुट लेभेलाव दि मा जानानै दं मा जानानै गैया बेखौ बिसोर जेबो लांफानोबो रोङा बा बिसोर नायनोबो रोङा। गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम आंनि अननायखौ आं जासिग्रोबाय आरो दिनैनि बे बेलासिनि जे जयनिं हाबाफारियाव दिनै जोंजों लोगोसे सेन्ट्रेल BSU आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU आरो माखासे बनसुनिफ्राय दिनै जों ज' लोगो नांनानै दिनै बे जयनिं प्रग्रामाव दिनै जों नुजाफैनो हादों आरो दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव मानगोनां जोंनि UPPL दोलोनि डक्टर सांग्रां ब्रह्म इउथ UPPLनि जेनेरेल सेक्रेटारिनि नुजाथिनायाव दिनै जोंनि जयनिं हाबाफारिखौ लानाय जाबाय। दा दिनै मेन उद्देश्यआव बुंनो थाङोब्ला जों मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जों जेबो बुंनो थाङा थोंजोङै नाथाय मोनसे खोथाया बे जे BPF दोलोआव दिनैनि दिनाव गणतान्त्रिक हिसाबै बे गणतान्त्रिक देशआव कनस्ट्राक्टिभ एन्ड कालेक्टिभ मोनसे डिसिजनखौ जों बे बुस्थुआ मिसिं BPFआव दिनै जायनि थाखाय बिभिन्न दोलोनि मावथिफ्रा गुगालांनायखौ नुनो मोनदों दिनै मावथिल' नङा आरो बेजों लोगोसे गोबां माने नेताफ्राबो दिनै थांनायखौ जों नुनो मोनदों आरोखि आरो बेबायदिनो जयनिं हाबाफारिया जाबाय थागोन। आरो फारसेथिं नायोब्ला दिनैनि जे प्रेजेन्ट गभर्नमेन्ट मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों मोनसे गणतान्त्रिकनि माखासे प्रिन्सिपाल्सफोरखौ फल' खालामनायखौ जों नुनो मोनदों। दिनै लाइमोनफोरखौ खामानि मावनायनि स्कपखौ जों नुनो मोनदों जायनि फलाव जोङो गावबा गावनि मोनसे इयुनखौ दानानै लानायाव बा जोंनि बिटिआरनि जेसेबांनाखि लाइमोनफोरनि इयुनखौ जों सानोब्ला जोङो निस्सय नैबे दानि गभर्नमेन्टआव जोङो गावनि बा लाइमोनफोरनि जे भबिष्यत बेखौ जों सेकिउरखौ नुनो मोनदों आरो मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव मोनसे सास्टेनेबल पलिटिक्सखौ जों नुनो मोनदों आरोखि जायनि थाखाय दिनै जों साफ्रोमबो बे डिसिजनखौ लानाय जादों। दिनै गासै जोङो सेन्ट्रेल BSU प्लास क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU आरो बेजों लोगोसे बनसुनि माखासे जों गासै 9 जन जयनिंखौ दिनै जों लानाय जादों। थांखि लानाया बेनो जे जोंहा मोनसे भबिष्यत नांगौ जोंल' नङाबा बिटिआरनि जेसेबां लाइमोनफोर दं जों बयबो मोनसे भबिष्यतखौ लुगैयो फिउचारखौ लुगैयो दा जायजों थायोब्ला जोंहा जोंनि जे इयुन जोलैनि जे लाइमोनफोरनि फिउचारा मोनसे ब्राइट लामायाव जों थांनो हागोन जों बेखौ सिन्था खालामनानै दिनै बे दोलोआव जयनिं जादों। फैबाय थानाय BTC इलेक्सनाव जोङो एक्टिभलि पार्टिसिपेट खालामगोन जायनि थाखाय दा बे इलेक्सना खाथियाव फैगासिनो दङ बेखौ नोजोर होयोब्ला जों एक्टिभलि जों पार्टिसिपेट खालामनाय जागोन आरोखि। दिनै नोंथांमोना जइन जादों सेन्ट्रेल BSU आरो बनसुनिफ्राय मा बिबानाव दंमोन नोंथांमोना? जोङो अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो फर्मार जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट आरो BSU क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUनि भाइस प्रेसिडेन्ट बेजों लोगोसे अर्गानाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल BSU आरो फर्मार बनसु जेनेरेल सेक्रेटारि जों ज' दिनैनि बे जयनिंआव फैनाय जादों। जोंनि मेन उद्देश्यआव UPPLआव जयनिं जानाया बेनो दिनै जों नुनो थांगासिनो बेखौ नोंथांमोना निउस रिपर्टारफोर नोंथांमोना निस्सय मिथिखायो दिनै प्रमद बर' बिथाङा जाखिनि मिशन आरो भिजन लानानै बे खामानिखौ एक्टिभलि मावगासिनो निस्सय नोंथांमोनाबो नुनो थांगासिनो दिनै जोङो इयुथ्सफोरनि बेला साख्रिनि बेलायावबो जोंहा प्रमद बर' सारा बयनोबो केपाबल पार्सनफोरनो बे साख्रि होनानै दङ आरो फारसेथिं नायोब्ला जाखिनि डिपार्टमेन्ट दं बे डिपार्टमेन्टनि थाखाय मोनफ्रोमबो इच एन्ड एभ्रि डिपार्टमेन्टआव प्रमद बर' बिथां सारा स्किल एन्ड डेभेलपमेन्ट मोनसे प्रग्राम लागासिनो दङ। हाग्रामा सार बिथांखौ बुंनो थाङोब्ला आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया जास्ट मोनसे बाथ्राया बेनो आंनि फुराना जेनेबा पार्टि BPF पार्टि बेखौ आंहा बुंनांगौ खोथायानो बेनो BPF पार्टियाव बुंनो थाङोब्ला जोंहा सासेबो इन्टेलेक्चुयेल लिडार गैला जायनि जाहोनाव जोंनि इयुथ्सफ्रा एबा जोंनि ग्रासरुट लेभेलनि वार्कार्सफ्रा
बयबो साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा वार्कार्सफ्रा जोंना गारजोबनानै दंजोबो बुंनो थाङोबा दिनै जोंना इयुथ्सफ्रा जाखिनि बिपिएफआव दङ दा बिसोरबो निसय दुखु मोननानै दं बिसोरबो मानिबा ओरैबायदि जायो जाय बै मोनसे टिमजों थाफानानै बिसोर खामानि मावो बेफोर माने सा सारगाम बिसोरो ग्रासरुट लेभेलखौ नायालासिनो बिसोरो बारहावा बायदि माने गोजौ थांबाय थायो ओमफ्राय ओरै ग्रासरुट लेभेलाव दि मा जानानै दं मा जानानै गैया बेखौ बिसोर जेबो लांफानोबो रोङा बा बिसोर नायनोबो रोङा दा बे बुस्थुआव बयबो जोङो गाज्रि मोननानै दङ आरो निसय आं बिसोरखौबो साजेस्ट खालामो बिथांमोना जोंजों इउपिपिएल पार्टियाव सापर्ट खालामनो फैगोन सिगाङाव मा आफादाव दंमोन आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउनि भाइस प्रेसिडेन्टमोन बिक्रमबाथ' सोर बेथ' सासे भारा लाजानाय मानसिसो हाग्रामा सारजों आरो बुंनो थाङोबा बिथाङा बिपिएफआव जेबो मेम्बारशिप गैया प्राइमारियावनो हक ब्लकआवनो हक बा सेन्ट्रेलावनो हक बे सासे भारा लाथ'जानाय मानसिसो बिक्रम दैमारिया